खावलायनाय थाबाय रायजोफोरखौ बेस्थ खालामनो गारिया बन्दे रेलिखौ जोंनि चिरां दुवारनि सिङाव थानाय गुबुन गुबुन टट' अट' एस'सियेसना ज' लोगो नांनानै लादों आरो बे रेलि लानायावनो जोंबो बाहागो लाफैफादों आरो जेनाखि हादोर अनफावरि जेनाखि हादोरखौ मोजां मोननायनि चेतना बेखौ जोंनि इयुन जोलैफोरनो फोलांनांगौ हिसाबै बिथांमोना लादों आरो बियो जोबोद बाख्नायथाव हाबाफारि जादों। बुंनो थाङोब्ला नैबे नोंथांमोन बाहागो लानाय जिथुनाखि टट' इन्डिपेन्डेन्स डेनि नामाव लानाय रेलि बेखौ एसे आलादायै नुनो मोन्दों मा आयदायै नोंथांमोना बेबायदि खोथाया जाहैबाय थांनाय बोसोरफोराव बिथांमोना स्केटार्ड गाव गावबागाव फिसा फिसा मोनसे रेलि खालामखायोमोन होननानै जोंनो खोन्थादों नाथाय एबाराव गिबि खेबनि थाखाय ज' गासैबो टट' अट' एस'सियेसना रुनिखातानिफ्राय लानानै हाथिसारसिम ओरै लाइमुथि ओरै बेंटल बिथांमोना ज' जानानै मोनसे रेलि खालामदों देग्लाय आरो बे रेलिया खोब मोजां भाबै जादों 700थानिबो बारा टट' अट'आ फैदों आरो 200थासो बाइकआ जोंजों दा लामा जयेन जाबोफादों दा बियो जोंनि थाखायसो गोग्गाथाव बाथ्रा जोङो जेब्लायबो हादोरखौ सिगाङाव दोननानै आवगायलांनांगौ हादोरखौ जोङो अनसायलांनांगौ। पुलिस बिफाननिफ्राय माबायदि मदद खालामो नोंथांमोनखौ? पुलिस बिफान बिथांमोनाथ' दंबाय थायो जोंजों ट्राफिकखौ नायनानै होदों मोजां हेल्प खालामदों दा जोंनि रेलिया आधानिबो बारा जाबाय खावसेनिबो जोब्बाय दा जोङो निज्लागुरिसिम थांगोन निज्लागुरियाव सानसुनि ओंखाम बोथिसेखौ ज' जालायलायनानै बाहाय फोजोबहैगोन। टट' रेलि लादों मा बुंगोन बेनि गेजेरजों? दिनै 15 आगस्ट 79थि भारत उदांस्रि सान बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि 14 नं चिरां दुवार समस्तियाव थानाय टट' एस'सियेसन बिथांमोननि बानजायनायाव थाइखाजुरानिफ्राय दागगारि इन्दु भुटान बर्डार बिसिम लोगोसेयैनो जोंहा निज्लागुरि पिकनिक स्पट बे जायगायाव बिथांमोना फोजोबहैनो सिगांदों दा बे हाबाफारियाव थामहिनबा बे रेलियाव जोंनि इउपिपिएल दोलोनि लाइमोन गांखंनि जोंहा गाहाय नेहाथारि डक्टर सांग्राम ब्रह्मआ दहाय फ्लेग अफ खालामनानै बेखेवदों दा बाहाय आंबो सासे बे ओनसोलनि नोगोरारि हिसाबै आंबो बाहागो लाफानो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों आरो जोङो बेखौनो दिनैहाय बुंनो लुबैदों जे भारतआ दिनै 79 बोसोर जाबाय उदांस्रि जानायनि उनाव दा जोंनि नैबे टट' एस'सियेसना सिगाङाव फिसा बेबायदि बिथांमोनहा हाबाफारि लादों होननानै खिन्थादों दा देग्लाय बियो बिराद मोनसे गाजा गोमजा बेबायदि हाबाफारि जादों दा बाहाय जोंबो बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों बे जोंनि गोजोन खौसेथि थामोनथाय आरो रैखाथि आरो भारतखौ अनसायनाय आखुनि मोनसे बिदिन्थि जादों होननानै जोङो सानदों आङो बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर जासिदों आरो बे हाबाफारियाव जाय बिथांमोनहा लैहोर फैनानै बाहागो लादों बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर आं जासिदों आरो फैबाय थानाय समाव भारतखौ बुहुमाव मोनसे गोहोगोरा हादर दानांगौनि थाखाय जोङो दिनै बेबायदि खौसे खामानि मावनो हायोबा जोङो मोनसे बिदिन्थि गोनां जागोन आरो गोदान जोलै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो मोनसे दिशा गोनां लामाजों मोनसे लांनो हानाय मोनसे थासारिखौ जों मोनगोन बेखौ मिजिं खालामदों फैबाय थानाय समावबो जों बेबायदि हाबाफारिया जोंनि गेजेराव जाथों आरो जोङो भारतखौ जोङो लुखांनायाव जोंनि माबा मोनसे अनसोमनाय बा जोंनि माबा मोनसे हाबा मावनाया निश्चय गोनांथि दं होननानै आं सानो। मोनसे सम दंमोन जाय समावहाय इन्डिपेन्डेन्स डे होननाय लोगो लोगो रावबो ओंखारामोन बेयाव गुलि भारत बम बेरनाय बहाबा सिलाइ गावनाय बेबायदि जाथायसो जादों गावबा गाव न'निफ्रायनो ओंखारनो हायामोन खिन्थु आथिखालाव बिनि आलादायै नुनो मोन्दों अपोजिटै नुनो मोन्दों मा बुंनो सानगोन सारा बिदि? बे बाथ्रायाथ' जोबोद सैथोथार जे जोङो दिनैहाय भारतनि उदांस्रिया 1947 मायथाइयाव जादोंमोन दिनै 79 बोसोर जाबाय जे 5 बोसोरनि सिगां 2020 मायथाइनि सिगां जोंनि बे सारा भारताव सारा आसामाव सारा बड'लेण्डआव बेबायदि मोनसे थासारिमोन जाय थासारिखौ जों दिनै गोसोखांबा जों सुबाव मोनो जों दिनै बागदावखाङो बे थासारिया ओरैबायदि थासारिमोन जे बमा बेरफ्रुनाय मानसि गावथारनाय मानसि लाखांनाय
गोबां माखासे बेबादि गिलु बालु थासारि बेबादि थासारिखौ जों नुनो मोन्दोंमोन नाथाय दिनैनि बोथोरा सोलायबाय थांनाय 2020 मायथाइयाव जोंहा एबसु एनडिपिनि मोनब्रै हान्जा आरो इउबिपि बिथांमोना जयै मोनसे भारत सरकार आसाम सरकार आरो बे सोमावसारग्रा आफादजों जा मोनसे बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनाव दिनै बेबादि थासारिखौ जोङो नुनो मोनाखै दिनै गोजोन थासारि जाबाय जोंनि गेजेराव सान हर खामानि मावनो हानाय मोनसे थासारि जाबाय आरो जोंनि गेजेराव अनलायनाय फोथायलायनाय गोरोबलायनाय जे मान होलायनाय बे थासारिखौ जों नुनो मोनबाय दिनै जोंनि गेजेराव जौगानाया फैबाय जोंनि गेजेराव गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव फोथायलायनाय सानस्रिया दिनै नुजाबोबाय दा बेनिखायनो जोङो दिनैहाय जोबोद गोजोननाय मोन्दों आं बे समावहाय जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ आं साबायखर जासिगोन जोंनि भारतनि नखर मन्त्रि जोंहा अमित शाह बिथांनो आं साबायखर जासिगोन आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो आं साबायखर जासिगोन आरो जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानगोदियार प्रमद बर' बिथांनो साबायखर जासिगोन बिथांनि गोख्रों नाजानायावनो बिथांमोननि गोख्रों बेबादि मोनसे खामानि मावनायनि गेजेरजों दिनैहाय जोङो भारतनि सिङाव आसामनि सिङाव बड'लेण्डनि सिङाव बेबादि थासारि जों मोन्दों आरो इयुनाव जों बेखौ लाखिबाय थानो थाखाय जों बयबो नाजागोन आरो बयबो खामानि मावगोन आं बेखौ मिजिं खालामो